हेलो लोगोफोर आंनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ गासिखौबो बरायबाय दिनै जोङो बावखुंग्रियाव थांनाय भिडिअ बानायदों ओमफ्राय लामाया जानजायावनो गारिया नांखाबाय ओमफ्राय जोङो थांबाय दं आरोना मोनहैथ'वाखै ओमफ्राय बिराद मानसि जायो नालाय ओमफ्राय जों थाबायबाय आरोना ससे दंबावोमोन ओमफ्राय थाबायबाय ससेखौ बिराद मानसि फैयो मानसिफोर मेल्ला फैदों बांद्राय जायाखै आरोना सिगांनि बायदि ओमफ्राय थेवब्लाबो फैसाबदों आरोना मानसिफ्रा गोबाङैनो ओमफ्राय नै मोनहैनोसै जोङो बैनो गेटखौ नुहुरबाय थांबाय थानोसै नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो नै गेट मोनफैनोसै खाथि मोनफैबावबाय एसे जोङो बेयाव गाहायाव गारि एरि दोनजोबदों आरोना ओमफ्राय नै बेहाय मिथाइ एरि फानदों माने जानोबा ओमफ्राय हाजोआव जानो लांनोबा बेवहाय बायनानै लांनो हायो आरोना ओमफ्राय मोनफैथारबायनो जोङो एसेनो खाथि मोनफैदों एसेनो मानसिफ्रा बारायदों आरोना जोंना सान जाखादों आरो थांनाया ओमफ्राय फुङाव थांबाथाय एसे मानसि खम जायो आरो ओमफ्राय थेवबो दाबो नै बेवहाय आरो दैखौ फ्रि होदों ओमफ्राय बेवहाय दै लायनानै जोङो थांनोसै आरोना हाजो गाखोनो दैखौ ओरैनो फ्रियाव होदों नालाय मानसिफ्रा लांदों आरोना बेवहाय लोंनो मेल्ला दै गाङो नालाय बेवहाय लानानै जोङो गाखोनो थांनोसै आरोना नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो ओमफ्राय नै हाजो गाखोनाया स्टार्ट जाबाय आरोना बेनिफ्रायनो एसे गोजौ जालांखायो एसे माने बे गाहायखिनियाव मानसिफ्रा जिरायनानै माने सोरबा ओरैनो पार्टि जायो ओमफ्राय जिरायनानै थायो बिदि आरोना बेवहाय ओमफ्राय दुकान एरिबो होनानै दोनदों मानसिफ्रा सोरबाफोर मायबाफोर बायनानै जानोबा बेवहाय जानो हायो ओमफ्राय जोङो थांबाय दं दा थांबाय थानोसै ओमफ्राय ससेयावनो मेंबाय दाना गाखोनो हाला जि आथिं दहायखाबाय दसे जिरायनानै गाखोनोसै आरोना थिखिनियालागै थांथारगोन आरो हायाबाबो हाजो थिखिनियाव थांथारनांगौ
गाखोनो हाथारला मेंजोब्बाय हमथा गाखोबाय आङो साइडआव बंफां थानायाव जा मेंखादोंना आरो फुङाव ओंखाम जानानै थाङाखै बिराद ओंखाम उखैदों ओमफ्राय बोलोखौनो गैया मोनलायलांदों आरोना आथिङा जि रुवायो थेवब्लाबो जिराय गाखोबाय थानोसै आरोना नोंथांमोना नायबाय थादो आंनि हाजो गाखोनायखौ मोजां नुवाखैबाबो नायदो आरोना ओमफ्राय नै मानबायलायबाय आङो हमथानानै गाखोनो हायैनि बेवहाय दसे जिरायबाय ओमफ्राय जों थाबायफिनबाय आरोना दसे मेंगानानै एसे बोलो जाबाय नालाय होबाय थाबायनाया हायाबाबो ओमफ्राय ससेयावनो मेंनानै थाबथाफिनो उदैया खालि जालायबाय ससेयावनो ओंखायनो जाफिनदो आरोना ओमफ्राय गाखोनानै जानानै दसे जिरायनानै जोंनिया गुदुं जाजोब्बाय खोना थाबायबाय
ओमफ्राय नै बेवहाय दालां मोनफैबाय दालाङाव बिराद भिर जादों मानसिफ्रा दालाङा फिसासो नालाय ओमफ्राय बेवहाय भिर जाबाय आरोना माने गेजेर नांनाय बायदि जाफैबाय ओमफ्राय जोङो बिराद भिर जादों थेवब्लाबो बिथिंजाय थांनांसिगौ एब्लेनानै थांनांसिगौ आरोना मेंनानै आरो जिरायबावबाय बिराद मेंबाय माने आथिङानो बोबथाजोबलायो आरोना गाखोनो हाया जि गाखोथारबाय जोङो ओमफ्राय जोङो गाखोनानै थिखिनि मोनफैबाय आरोना थिखिनि मोनफैबाय जों देराबाय ओमफ्राय जा मेंबाय थिखिनि मोनफैनायालागै बेवहाय दसे गोबाव जिरायनानैसो थांनांसिगोन जि मेंखादोंना आथिङानो साजोबदों आंना जन्था गाननायजों ओमफ्राय जुथाखौ फुनानैसो थांसिगोन आं थांनायाव बेवहायबो फेरो थिखिनिफोराव माने बै अन्थाइनि सायाव बिराद भिर जादों आरोना मानसिफ्रा गाखोयो नालाय बेवहाय बेनो नालाय थिखिनिया ओमफ्राय जोंबो थांनोसै गाखोहैनोसै
ओमफ्राय जों नै ओंखारफिनबाय ओमफ्राय गाहायाव मेला दं नालाय ओंखारनानै नायहैनोसै मेलाखौ ओंखारलांबाय थानोसै ओंखारनायाव बारा गोबाव टाइम नाङा दसेनो मोनहैयो ओमफ्राय थांनानै मेलायाव दसे ओरैनो दसे नायनानै थांसै आरोना गाहायाव दसे थानानै Cuman 150. Ada jo. Itu di sana.
Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ những video hấp dẫn.